हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। जुदि नोंथाङा आसाम हादरसानि थागिबिब्ला आरो सानफ्रोमबो हाजिरा मजुरि मावनानै जाग्रा सुबुंब्ला अब्ला बे भिडिअआ नोंथांनि नखर परियालनि थाखाय साबसिन भिडिअ जागोन। बेखायनो 1 सेकेन्डनि थाखायबो भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायनानै आबुङै बुजिनानै लागोन होननानै मिजिंथियो। जुदि नोंथाङा जायखिजाया लुफुंनाय खामानि जेरै लामा बानायनाय, दालां बानायनाय, पाका न' बानायनाय बेफोरबायदि जायखिजाया बानायनाय लुफुंनाय खामानि मावो नामा? जुदि नोंथाङा बेफोरबायदि लुफुंनाय हाबायाव हाजिरा मजुरि मिस्ट्रि बा जायखिजाया लेबार खामानि मावोब्ला अब्ला दा बिथांमोन बायदि सुबुंजों लोगोसे बिथांनि नखर परियालनि थाखाय रायजो सरकारा मोनसे जोबोर मोजां थांखि लादों आरो बे थांखियाव नोंथांमोनाबो जुदि मुं थिसननो लुबैयोब्ला मुं थिसननानै लानो हागोन। बेवहाय मुं थिसननायनि गेजेरजों नोंथांजों लोगोसे नोंथांनि गथ' गथाय नखर सोद्रोमाया मोजां खाबु मोननो हागोन आरो बेनि मुं थिसननायनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एबा अफलाइनाव एप्लाइ खालामनो नांगोन। बिदिब्ला बेखौ एप्लाइ खालामनायनि गेजेरजों मा सुबिदा मोननो हागोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, मा डकुमेन्ट्स गोनां जागोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बेवहाय बे खोथाखौ आसाम सरकारथिंनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जादों जे बेवहाय आसाम सरकारनि लानाय बे थांखिनि गेजेरजों दासिम आसामनि साबैसे सुबुङा बे आसनिनि फायदाखौ थामहिनबा बे थांखिनि फायदाखौ मोननो हादों बेवहाय नोंथांमोननो गासै खोथाखौ रोखा खालामनानै होनाय जादों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों 2020 आरो 2021 बोसोरनि थाखाय बेवहाय बे थांखिनि थाखाय रां खरसा खालामनाय जादों 106.53 कौटि रां बेवहाय खरसा खालामनाय जादों। बेनिनो दासिम 4,52,462 नखर थामहिनबा 4,50,462 नखरा बेवहाय दासिम बे आसनिनि फायदाखौ मोननो हागासिनो दङ। बेखायनो नोंथांमोनाबो गोबाव खालामालासे बेवहाय नोंथांमोनाबो गोरलैनो मुं थिसननानै बे थांखिनि फायदाखौ थामहिनबा बे आसनिनि फायदाखौ नोंथांमोनाबो गोरलैनो मोननो हागोन। बिदिब्ला बे आसनि एबा थांखियाव मुं थिसननायनि गेजेरजों मा मुलाम्फा मोननो हायो बेवहाय नोंथांमोननो गासै खोथाखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। बेवहाय बे आसनि एबा थांखियाव मुं थिसननायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां रोखोमनि मुलाम्फाखौथ' मोननो हागोन। बेवहाय दानिया नोंथांमोननो बेफोर गासैखौबो डिटेल्सआव थामहिनबा आबुङै नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होनि। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नाम्बार 1आव दङ हन्टानर बाबे बोसोरे एकालीन हिका हाहायज' थामहिनबा जायफोर बिथांमोननि फिसाज्ला एबा फिसाजो स्कुलाव फरायगासिनो दङ बिथांमोन बायदि फरायसा बिथांमोननो बोसोराव रां अनसुंथाइ होनाय जायो होननानै बेवहाय फोरमायदों। बिदिब्ला बेसेबां थाखोनि थाखाय बेसेबां रां अनसुंथाइ होनाय जायो बेवहाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेवहाय फोरमायखानाय बायदि जायफोर बिथांमोना क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम फरायगासिनो दङ बिदिब्ला बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो बोसोरै 1,500 रां होनाय जायो थामहिनबा 1,500 रां होनाय जायो। बेनिफ्राय 6 निफ्राय 7 सिम फरायनाय फरायसा बिथांमोननो 2,750 रां होनाय जायो। बेनिफ्राय 8 निफ्राय 10 सिम फरायनाय फरायसा बिथांमोननो 4,000 रां बोसोराव होनाय जायो। बेनिफ्राय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार फरायनाय फरायसा बिथांमोननो बोसोरै 7,000 रां होनाय जायो। बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि ग्रेजुवेट खालामगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोन बायदि फरायसाफोरनो बेवहाय 10,000 रां होनाय जायो होननानै फोरमायनाय दङ। बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि मास्टार डिग्री खालामगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोन बायदि फरायसाफोरनो 20,000 रां बोसोराव होनाय जायो होननानै बेवहाय रोखा फोरमायनानै होदों। बेबायदिनो हाबा जायै सिख्ला खामानि मावग्रा आरो गिबि सानै गथ'नि हाबानि थाखाय 25,000 रां होनाय जागोन। बेनिफ्राय गोदानै जोनोम जानाय सानै खुदिया गथ'नि थाखाय 20,000 रां होनाय जागोन। बेबायदिनो जायफोर बिथांमोनानोखि गोब्राब बेरामाव लोमजायो बिदिब्ला बिथांमोननो 1,50,000 रां होनाय जागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै होदों। बेनिफ्राय बेराम नायनायनि मुङाव बोसोरै 5,000 रां होनाय जागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै होदों। बेनिफ्राय गावनि गोनांथिनि मुवा बेसाद बायनायनि मुङाव बोसोराव 5,000 रां होनाय जागोन बेवहाय रोखायै फोरमायनानै होदों। बेबायदिनो नोंथांमोना जुदि गोदानै न' लुनो लुबैयोब्ला नोंथांमोना बेवहाय ऋण थामहिनबा लनबो नोंथांमोना बेवहाय लानो हागोन। बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बायदि फ्लेट क्रयर बाबे नोंथांमोना जुदि फ्लेट बायनो नागिरोब्ला बेबायदि थासारियाव नोंथांमोननो 5 लाखनि लनबो नोंथांमोना बेवहाय लानो हागोन। जुदि नोंथांमोना हा बायनो नागिरोब्ला नोंथांमोना 2 लाखनि थामहिनबा 2 लाखनि बेवहाय लन लानो हागोन। आरो बेबायदिनो नोंथांमोना जुदि गोदानै न' लुनो नागिरोब्ला नोंथांमोना बेवहाय 3 लाख रांनि लनबो लानो हागोन होननानै बेवहाय फोरमायनाय। बिदिब्ला बेल' नङा जुदि नोंथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसारनो हायोब्ला बेबायदि थासारियाव नोंथांमोननो नोगोद रां होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायखानाय दङ। बिदिब्ला बेसेबां पारसेन्ट लानानै उथ्रिसारोब्ला बेसेबां रां मोनगोन बेवहाय फोरमायखानाय बायदि जुदि नोंथांमोना 55 निफ्राय 65% मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायोब्ला बेबायदि थासारियाव नोंथांमोना 3,500 रां मोननो हागोन। बिदिनो
65 निफ्राय 75% लानानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिनो हायोब्ला बेबायदि थासारियाव नोंथांमोननो 4000 रां होनाय जागोन। स' बिदिनो 75 निफ्राय गोजौआव जायफोर बिथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसारनो हादों बेबायदि थासारियाव बिथांमोननो 5000 रां होनाय जागोन। गासैनिबो अनगायै जुदि नोंथांमोना बेवहाय देहा फाहामनायनि थाखाय रां अनसुंथाइ मोननो लुबैब्ला नोंथांमोना बेखौबो बेवहाय मोननो हागोन। स' बिदिनो देहा फाहामनायनि थाखाय बेवहाय गिबि 5 साननि थाखाय 1000 निफ्राय 20,000 सिम रां नोंथांमोना बेवहाय अनसुंथाइ लानो हागोन। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना गोब्राब बेरामाव लोमजायोब्ला बिदिनो 25,000, 50,000, 75,000 निफ्राय 1,50,000 रांसिम बेवहाय नोंथांमोना रां अनसुंथाइ लानो हागोन। स' बेबायदिनो जुदि नोंथांमोना माब्लाबाफोर एक्सिडेन्ट जायोब्ला बेवहाय 3 लाख रांसिम नोंथांमोना अनसुंथाइ मोननो हागोन। स' बिदिनो नोंथांमोना गासैखौबो आबुं मिथिनो थाखाय बेवहाय नोंथांमोना बे जिथु लेबार आसामनि वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना गासै खोथाखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन। बे आसनि एबा थांखियाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि बैसोआ खमैबो 10 निफ्राय 55 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय नोंथांमोना डकुमेन्टस हिसाबै मा होफानो नांगोन बेवहाय फोरमायनाय बायदि भारतीय नागरिक प्रमाण पत्र, थामहिनबा नोंथाङा जे भारतनि नोगोरारि बिनि गांसे फोरमान बिलाइ नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय बयखर प्रमाण पत्र, थामहिनबा नोंथांनि बैसोनि फोरमानलाइ थानाय गांसे सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय स्थायी बाखिन्दा प्रमाण पत्र, थामहिनबा नोंथांमोना जे बेवहाय थायो, थामहिनबा नोंथांमोना जे नोंथांमोननि ओनसोलाव थायो बिनि गांसे, थामहिनबा गावबुरा सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। थामहिनबा PRC होयोब्लाबो नोंथांमोना बेवहाय जागोन। बेनिफ्राय गांब्रै नोंथांमोननि पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय मन'नीत व्यक्तिर 2 खन फट', थामहिनबा नोंथाङा जे बेवहाय नमिनि होगोन बे नमिनिनि गांनै पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा 90 साननि गांसे नोंथाङा जे 90 सान खामानि मावबाय बेनि फोरमानलाइ गांसे नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जिथु पासबुक बे पासबुकखौ नोंथांमोना बेवहाय जेरक्स खालामनानै होफानो नांगोन। स' बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन आरो अफलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। जे नोंथांमोना बेखौ माबोरै अनलाइनाव एप्लाइ खालामो बेनि लिंकखौ आं बेवहाय होनानै दोनगोन। नोंथांमोना बे लिंकनिफ्रायबो डाइरेक्टयै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नङाब्ला नोंथांमोना labour.assam.in आव थांनानैबो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना बे आसनिखौ एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना गावनि मबाइलजों नङाब्ला PCजों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय labour.assam.in नोंथांमोना बेबायदि लिरनानै सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आसाम बिल्डिं एन्ड आदार कन्स्ट्राक्सन वर्कार्स वेलफेयार बोर्ड नोंथांमोना बेबायदि गेवनानै फैनाय नुनो मोनगोन। स' बेनिनो नोंथांमोना एसे गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय जिथु गोदानै एप्लाइ खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोना बे गिबिनि रेजिस्ट्रेसन पेज फर निउ वर्कार्स नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नेक्स्ट पेज ओंखारनानै फैगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथाङा जे बेवहाय गोदानै एप्लाइ खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोना बे फर्मआ ओंखारनानै फैदों। स' बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि इनफरमेसनखौ बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय माखासे गावनि डकुमेन्ट्सजों लोगोसे बेवहाय गासैखौबो मोजाङै मोजां फिलआप खालामनानै बेबायदि एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला जुदि नोंथांमोना बेवहाय अफलाइन एप्लाइ खालामनो लुबैब्ला नोंथांमोना बेवहाय आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिनानै होनि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों अफिस। स' बिदिब्ला अफिसाव नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोननि ओनसोलाव थामहिनबा नोंथांमोननि जिल्लायाव बबेयावहाय बे लेबार आसामनि अफिस दङ बेवहाय नोंथंमोना बेखौ गोरलैयैनो मिथिनानै लानो हागोन। आरो जुदि नोंथांमोना अफलाइनाव एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना बे अफिसाव थांनानै गासै खौरांखौ मिथिनानै नोंथांमोना बेवहायबो अफलाइनावबो एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला मिथिनो गोनां खौराङा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि अनलाइन एप्लाइ खालामनो ना अफलाइन एप्लाइ खालामनो गावनो डिसिसन लानो हागोन। फैदो लास्ट डेट। बेवहाय लास्ट डेट होननानै बुङोब्ला नोंथांमोननो बेवहाय फोरमायखानानै होनि जे मोनफ्रोम दाननि 1 खालारनिफ्राय 14 खालारसिम नोंथांमोना बेवहाय अनलाइन आरो अफलाइन बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय 15 खालार खालि नोंथांमोननि बेवहाय जे एप्लाइ खालामनाय बेनि रिजाल्टखौ बेवहाय होनाय जागोन। जे नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनाय रिजाल्ट बे रिजेक्ट जादों ना एप्रुभ जादों बेनि रिजाल्टखौ 15 खालार खालि होनाय जायो। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया जायखिजाया दाननि 1 खालारनिफ्राय 14 खालारनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन आरो अफलाइन बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।